Subscribe खालामदो जोंनि बर'टन चेनेलखौ आरो लोगोसे बेल आइकनखौबो थुनानै होदो जाहाथे जोंनि गोदान गोदान भिडिअखौ बयनिबो सिगां नुनो मोनो। हाब बावैसो थान्दा ब्रा माथो दासो गाखोनानै गुसु मोनलायबाय सुइथिखौ। दासो आराम मोनबाय आंबो बावहाय गाखोनानैसो दासो थान्दा मोनबाय। दहायथ' जाखाथारामोन बिदै गजोब्बायमोन मा खालामबावनांगौ थार' मागोन सोंलाय लायबायमोन आङो दासो बावहाय गाखोनानै गुसु मोनफैबाय बा एसेसो बादों फोरमाय। आं नोंना बे बिखानि टेटुआ खारला नामाब्रा गाज्रिथारलै जाम्बा बोखारदो खोमोरदो जाम्बा खोमोरदो खारलालै जाम्बा बेखौसो खारो बायनो हाबावो नामा दासो जाम्बा थ'आसो बेयो सियाला जिरायनोसै एसे टाइम पासनो माथो खालामब्रा लाइनबो गैया नालाय लाइनाव थाथाया नालाय ब्रा थांलाय फैलाय गरमा हालांला ओजों ओइ सियाला गोजौआव लाफालाय गोजौआव आरथेबा लाफा आरो लोगोसे बैबो लाफा मा सानखो नोंलाय आंखौलाय एफा गिदिर आं हारसिं थिखोनो हायो नामा लाफाय गाव साला हे रां थिनथारलै हिनजावाबो आंना र' आं लायनोसै र' दे थां नों लायदो थाब लाबो ओइ माथो खावलानो सोमलाजों जेलावसो दंहैनो माथो दाख्लै बुलायलायदों होननाय खोनादों एसे सालाफ्रा दाख्लै निउस चेनेलाव आमथिसुवानि डिबेट जाबाय डिबेटआव नांलायनो बुलायलायबायसो लास्टआव केमेरामेना सिबाय खारगुलायथारदों आंहासो बोखानो थोदों ओमफ्राय पुलिसफोरनो फन हरबाय आङो पुलिसफ्रा होबोबाय ज'नो मा जादों जालायबाय बिसोरबो बुलायनायखौ माने बोखारो हमनानै जेयाव लांबाय बिसोरखौ ओमफ्राय जेरावसो दंहैयो सालाफ्रा दाबो सानैबो मोनसे न'आव मोनसे रुमावनो बाव मारै थाङो गावसोरसो मिन्थिगौ नायाखै नों जेराव नायगोन जों 12 थारिखआव ज'नो थ' थांबा नोङो आं सोलाबबाथाय र' नायनोसै सोलाबबा थांसै सोलाबाबा हारसिं नायनोसै र' मालाबा